बोथोराबो नै माबायदि अखासो हाबावगोनदां गोसोमसोमसो जालायलायबाय Mandirau. Ini tuntulia nih. Oh, Mandirau. Dहाय माबा फिथाइ आरि होनानै फैबाय जों ओमफ्राय फुजाया 6टासोआवसो होननायखाय बारजों मा गोलैनानै थाखो मा इयो अखा हाखांनानै माबायदि सान ओंखारनाय बायदि जादों Police. नैसो मोजां-मोजांथारखौ लानांसिगोन फिसासो
मोनथारसिगोन Iya, ah, iya. गेटआबो नै सोरबा खेवनानै दोननायथाय मोनायावनो गेटआनो खुलाखासोमोन आरो जोंना ओंखायनो बेखौल' लाबोदों मेथायाबो नै जाग्रायाबो बेसो आंहा बेखौसो जायो जोंहा न'आव मोनफैबाय बिराद मेंबाय दाहाय साहा फुदुंनानै लोंनोसै बिदिबा बाय बाय